हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। दिनै मोनसे निउस पर्टेल चेनेलाव आं मोनसे जिनिस नुदों, माने मोनसे लाजिथाव आरोखि। पारसेन्टबो जानो रोङि सरखार आरो बा जाख्ल'यि सरखार दिनै मानो हमजाखो? बे खोथाखौ बुंगोन आं बिथां रनजित बसुमतारी। बिथाङाथ' बिराद लेभेलनि खोथा बुङो, बिराद गिदिर गिदिर खोथा होनना बुङो, बा सोरखौबा जेलाव हरनायनि खोथा। दा रनजित बसुमतारीया थांनांगौ ना सोर थांनांगौ बावहाय दे बुं। आं रायजो राजा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बावहाय सिदा सिदि। ओमफ्राय राकेश ब्रह्म सासे पारसेन्ट होननाय बुस्थुखौ सिनायानो। नोंथाङा दिनै राकेश ब्रह्म बिथांमोना पारसेन्ट होननाय बुस्थुखौ सिनायलायै सरखारा मा हिसाबाव दिनैहाय सासे हमजालायखो? 3 कौटि नंखाय माने इलिगेल माबा खालामनानै बिथाङा फैसा बरनखो। मा हिसाबाव बरनखो बेखौ? बे 3 कौटिया सोरनिमोन? बर' रायजो राजानि बै जायफ्रा गैयिफोर बिथांमोननो थिं बा बायदिसिना गोबां बुस्थु होनो थाखायसो थिंफोरा फैदोंमोन। नाथाय बिखौ इलिगेल खालामनानै, इलिगेल होनगोन माने थगायनानै जाख्ल'नाय बा माबा मोनसे खालामनानै जानाय बिदिसो होनगोन। थगायनानै जादों बिसोरो 3 कौटिखौ। मा हिसाबाव बियो हारसिङै बिल मोनग्रोखो? हारसिङै माबायदि बरनखुमाग्रोखो? कनिष्क नार्जारिया मा हिसाबाव हमजाखो बियो? माबायदिहाय बरनखो? बावहाय रनजित बसुमतारीनि आखाइ गैयाब्ला बे फेरेंगाया जुदि एसेबो जुदि माबा होआबा माबायदिहाय जाखो? ओइ फेरेंगा, नों एफाराब बिदि नोंखौ बिदि जाया सानदोंमोन। नोंखौ हारिनि प्रति, बर' रायजो राजानि फारसे बिराद सिन्था खालामग्रा सानदोंमोन नोंखौ। दालाय मानोथो नोंनि डिपार्टमेन्टआवनो मा हिसाबाव 3 कौटि जाखो? माबायदि 3 कौटिखौ बरनग्रोखो? आंना खोथाया बेफोरनो नामा नोंसोरनि परिबर्तन सरकारा? बेनो नामा रायजोखौ अनसायग्रा बा सिबिग्राया? बेनो नामा रनजित बसुमतारी नों बर' रायजो राजाखौ नायगोन होननाया? बेनो नामा रनजित बसुमतारी जायफ्रा न'खराव गैया बेफोरबायदि बिथांमोननो जोङो अनसुंथाइ होगोन होनग्राया? नोंथाङा मा बै रायजो राजा जायफ्रा गैयि बिफोरो नोंखौ फोथायनानै एफा मोजां देरहाहरबाय, एफा बिदि जाख्ल'नो थाखायसो नोङो सोरबा सासेखौ बिदि एक्सट्रायै हारसिङै 3 कौटि बरनखुमानाय? मा हिसाबाव हमजाखौ? इलिगेल मावैखायनो बिनि लेखा थेखा ब्लेक लिस्ट जाजोबनांगौ। जाया 3 कौटि फैसा बरनखुमाना जादों। राकेश ब्रह्म, नोंबो मोजां सिन्था खालाम। जानला मानला खोथा पारसेन्टनि बुस्थुखौनो सिनायानो नोंसोरनि UPPL सरकारा। माबायदिथो 3 कौटिखौ एडभान्स बरनग्रोना जाग्रोखो? माबायदिहाय इलिगेल मावखो? मानो हमजाखो इलिगेल मावाबा? इलिगेल मावाबाथ' मालाबाबो हमजायाना राकेश ब्रह्म। नोंसोरनि सरकारा लायनो माथो मालाबाबो पारसेन्टखौनो सिनाया, पारसेन्ट होननाय बुस्थुखौनो सिनायफेरा होननानै बुंदोंमोन। ओइ प्रमद बर', BTRनि चिफ, आं दिनै बे दैबानानि खोथाखौ आं जेबो बुंनो थांला। नोंथाङा साननैसोनि गेजेराव बहाबा चक्कर मारिदों, आं बेखौबो बुंनो थांला। बेफोरनिबो भिडिअ दं आंनाव। नोंथाङा बहा थांनाय बेफोरनिबो भिडिअ दं। नोंनि आगदा आगसि थाग्राफोरानो हरो, मिथिबाय? नोंनि बे आगदा आगसि जायखौ नोङो आंगो खालामना लाग्रा बेफोरनो आंनो हरग्राया, रिपर्टखौ हरग्राया। नोंथाङा रनजित बसुमतारीनि सायाव मा एक्सन लागोन? EMनि सायाव नों सासे चिफ, नों BTRनि कामान्डार। नोङो
कामान्डार हिसाबै नोंनि बे प्लाटन कामान्डार सेक्सन कामान्डार बेखौ मा खालामगोन नोङो मा एक्सन लागोन बेफोरनि सायाव माबायदिहाय सासे कन्ट्रेक्टारा कनिष्क नार्जारिया 3 कोटि बरंफोरखौ इलिगेल खामानि मावना बेफोर इलिगेल नङा नामा नोंसोरनो समावथ' पार्सेन्ट होनाय बुस्थुखौनो मोनथिया होननानै बुंदोंमोन दालाय मा हिसाबावलाय पार्सेन्ट बुस्थुआलाय फैखो माबायदिहाय इलिगेल बुस्थुखौलाय बरनखो माबायदि सिगां बरनग्रोनानै जाखो आंना खोथाया बे प्रमद बर'नाव जानला मानलाखौ सोर सरकारा पार्सेन्ट जाफेराब्रा पृथिबियावनो गैफेरा बिदि पार्सेन्ट जायै सरकार बुहुमाव गैफेरा नोंसोरनि बे इउपिपिएल बे प्रमद बर' सरकारासो पार्सेन्ट होननाय बुस्थुखौ सिनाय रोङा पृथिबियावनो पार्सेन्ट सिनायै सरकार गैयि गैया गासैबो पार्सेन्टखौ सिनायजोबो बबे सरकारा पार्सेन्ट सिनाया बिलाय नोंसोरनि सरकारासो पार्सेन्ट सिनायानो जुदि पार्सेन्टखौ जुदि सिनायथाराब्ला मोनथिथाराब्ला माबोरैथो इलिगेल जाखो बेफोरनोथ' मोनफा मोनफा फोरमान जानो हमदोंना आरो ओंखारबावगोन आरो हमजाबावगोन मोनथिबाय आंनिया मोनसेल' कुइसनबाव आं बारे बार बुंबावो बिथां नैबे बिटिआरनि कामान्डारनाव CEM नोंथांनाव बे क'क्राझार बड'लेण्डनि माबाया सेक्रेटारि अफिसाव हाबग्रा गेटआखौ बेखौ मावनायनि थाखाय बर' कन्ट्रेक्टार गैयामोन नामा सेकेन्ड बार सोंबावदों आं जोंनि बे बिटिआरनि बिटिसिनि सेक्रेटारि अफिसाव हाबनायनि गेटखौ रिपेयार मावनो थाखाय सोरबा बांगालासो मावनो हानाय जैगथा दं नामा नों बर'आ दिनैहाय जैगथा गैया नामा बै बांगाला जेसेबां मावो बिनि साबसिन मावगोन जोंनि बर'फ्रानो बै बांगाल शर्मायालाय सोर नोंनि बे गुवाहाटीनि आरो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ रिपेयार मोनो बै शर्मायासो जग्यता गोनां मानसि जाहैबाय नामा नोंनि थाखाय नों बर'आ दिनै जैगथा गैया नामा आंना खोथाया बे जोंनि बिटिआर जोंनि बिटिसि बावहाय बर' कन्ट्रेक्टारफ्रानो मावनांगौ बर' मानसियानो मावनांगौ सोरबा इउपिपिएलनि कन्ट्रेक्टारानो जा बिसोर मोननांगौ बर'फ्रानो मोननांगौ बावहाय सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा माबा माबि आदार कास्टफोरा फिसा फिसाखौ होनांनाया आंहा बाव बुंनांगौ जेबो गैया जेसेबां गिदिर गिदिर खामानि दङ बर' कन्ट्रेक्टारफोरनोनो होनांगौ दिनै नों प्रमद बर'आ बर'नि अनगायै सोरबा गुबुन हारिनिसो होनायखौसो दासिम नुगासिनो दङ बेफोरखौ सिफ नामाब्रा बेफोरखौ बिटिआरनि कामान्डार नामाब्रा थ' जेखियानो जादोला खोथाफ्रा एसे गोरायै थांदों गाज्रि मोननानै लाब गैया इउपिपिएलनि जेसेबां लिडार केडार सोद्रोमाफोर जा बुंनांगौ सिदा सिदा रन्जित बसुमतारीनाव इलिगेल जादों बेखौ हमदों सासे कन्ट्रेक्टाराखौ आरो बेखौ मोजां साजाबो होनांगौ बे इलिगेला माबायदिहाय जाखो मोजां तदन्त खालामनांगौ नोंथांमोननि डिपार्टमेन्टआनो नोंथांमोननि सरकारानो गुबुनखौ जियालाव हरनायनि खोथा बुंग्रोबाय थायोमोन दा नोंसोरनियावनो जाग्रोबाय सिगां सासे कन्ट्रेक्टारानो माथो जियालाव थांग्रोबाय दा बेफोरनि सायाव माबोरै एक्सन लागोन जोंनि बिटिसिनि कामान्डारा थ' खोथाफोरा जेखियानो जादों आं बावखौनो दोनथ'नो सानबाय भिडिअ'आ गोलावबो जाबाय जय बर' हारिनि